हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय बावहरनाय थालायबाय लोगोफोरनो बेरे फुंजानि भिडिअखौबो स्टार्ट लाबाय आरो आं ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे ओंखाम ओंख्रि संनायनि रेडि खालामगासिनो ओमफ्राय दा ओंखाम संगासिनो आङो ओमफ्राय दा साहा लोंनो लादों आं दा गिलासाव नैयाव दोनदोंमोन आं मोखां सुवाखैमोन नालाय थुलुंसिनिसो साहा लोगोफोर फुङाव थुलुंसि लोंबालायनो मोजां मोनो ओंखायनो आंबो थुलुंसिखौनो लोंबाय आरो ओमफ्राय संख्रि थंख्रि जेबो होआखै आरो ना बेरे फुंजानो मा संख्रिनि लोंबाय थानो होननानै ओमफ्राय दाहाय आरो गाइखेर सेरदों बे गाइखेरनि साहा गोथावनो लोंनायसै आरो आङो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोना देखायलांबाय थानो नाजानोसै आरो ना मा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजों ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौबाय थादो आरो मोजां मोनदोंबा नायलांदो लाइक कमेन्ट खालामलायदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै आं दा बेरे फुंजानि फुंनि ओंख्रि आरो नै आं माने लाइ मैगंखौ बावनानै थादों आरो ना नै बे लाइ मैगंखौ बावनानै थादों आङो बे लाइ मैगंखौ बावना थानाय ओमफ्राय माबाखौसो कबिखौसो रुनो नागिरदोंमोन आरो नै कबिबो थाइसे दं बेखौ रुनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दा लाइखौनो जाग्रोसै मानो होनोबा लाइआ गाज्रि जानानै थागोन नालाय नै अल बेदरबो दङ अल बेदराव दरनै दं मटरबो दं बेनिफ्राय थेर मैगं दं आरोना बासिगि बिबार मुला बिबार लाफा लाव थेर मैगं दं आरोना लोगोफोर मैगङानो मैगं ओमफ्राय दा जाखलायनोनो हाला ओमफ्राय जानो बालायलांबाय आरोना हदाय होनबाबो बेखौ जानोसै आं दा बेखौनो एवनोसै ओमफ्राय दा बेखौ सायनोसै आरो साहाखौ लोंग्रोना लानोसै आङो दा रेडि जाबाय नै आंना भाजियाबो मा होनो कबिजों मटरजों एवबाय आं लोगोफोर भाजि गैयाबालाय बोरै जानो होननानै कबिबो चाटनि खालामनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय गैया जादियासो बिजोंनो जानोसै फुंनिखौ दा सानजौफुआव जालायसै ओमफ्राय लाइआ एवहोगासिनो आरो गोदौगासिनो बानलु थाइसे होनानै दा रेडि जालायबाय आरो ना फुंनि ओंखामखौ जालायनोसै जालायनानै मा खामानि ओंखारलायो मावलायनोसै बिराद खामानि दङ खामानियाथ' मावाखैसो बिराद खामानि दं आरो दा जाखांना नायनोसै आरो ना बबे मोनसे खामानिखौ मावजेननाय जायो इमान गोबाव मैगं एसे सुनायाबो मा हौवालै मानसिया बिदि जायो सोरबा खंख्रं खांख्रांनो जि बुरजा ओमफ्राय आलु हानायाव गामलासे खाहैनि माला मोनख'नांगौ जाखैलै माला मोनस्लाबगोन दे ओइ मायाबा खामबाय स्रेम ओंखाम जाखांलायबाय ओमफ्राय जाखांनानै नै ना सारनो जालायबाय लोगोफोरनि दैयानो गैथारा आरोना ओरैबायदि दैयानो गैया माने दैयानो एसेल' आरो ओमफ्राय जों दा सारनो लादो नै बिथाङा आंनि खोनाया जायाखैना आलि होनाया ओमफ्राय नों तुलखौ मानो लाबोखो आं मबाइल दोननोसो लाबोदो ओमफ्राय आं दानि एसे खोदोंमोन आरो ओमफ्राय नै खोनायाव गोरै ना मासो मोनग्रोदो दैयानो गैथारला आरो नै एसेल'सै हाब्रुआसो बांसिन गैखाया आरोना ओमफ्राय दायो खोफिनबाय नै ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि दसे जिरायबाय मेंगा दासो जाखांखादों आरो थोरसि खुरैबो सुबोखादिया थोरसि खुरै सुबालासिनो ओमफ्राय दा ना हमदोंसै आरो जोंनाबो गोजागोन ना दा नै सान्दुंबो नांगासिनो जायगाया ओइ बिमा खर' बे तुलखौ लांफाया नङा सोर खोन्थानाय नोंलाय तुल लानानै जे ना सारनो होननानै होमबानासो तेरे नामनि खानाय लाना सारजासिगोन ना सानसै आं दा बिमा फिसा मा खालामदो ना जाहांदो बेयाव नाखौ बेयाव हमो नामा हरनि ओंख्रिया नै लोगोफोर इयो दहायनि सानजौफुनि आलु भाजि एवनायमोन आरो ना बेखौ फुदुंफिनबाय आङो ओमफ्राय दहायनि ना सारनाया नै
नाबो ओमफ्राय एम्बुबो फिसा फिसा लोगोफोरखौ जानोसै आरोना गोथाव जायो ओमफ्राय एसेल' आरोना बे नाजों नैबे थाइगिरजों संनो नागिरदों आङो थाइगिरजों संनोसै बानलु बाथोन देनोसै ओमफ्राय नै खिजा फरायगासिनो नै बिफा फिसा ओमफ्राय दहायनि ना मोननाया लोगोफोर देखायदियासैना आङो नोंथांमोननो टाइमानो सर्ट जानानै ओमफ्राय दा नैयाव देखायनोसै आरोना आङो नै एसे दंबावो सेरसेसो मोन्दोंमोन नामा सेरसे जागोन बायदि मोन्दों आङो एसेल'सो नुदों नै इयाव मोन्दोंआनो आरो एसे जाथावथाव बेनिफ्राय दिनैनि आंनि ब्लगा बिदिनो जानाय लोंनायजों लोगोसे देखायलांबाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय दा मोनबा जालायसै ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'लायबाय आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन